G20 सुपार डिविजन इंटर क्लाब फुटबल चेम्पियनशिपआ दिनैनिफ्राय जागायबाय। चिरां जिल्लानि गेलेमु गौथुमनि बानजायनायाव G20 सुपार डिविजन इंटर क्लाब फुटबल चेम्पियनशिपआ दिनैनिफ्राय चिरांनि थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव जागायो। दिनै बे बादायलायनायनि गिबि मेचखौ इउनाइटेड चिरां दुवार FC आरो खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब खाम लाइब्रेरिनि गेजेराव गेलेयो आरो बे मेचखौ चिरां दुवार इउनाइटेड FCआ 3 गलनि फारागथियाव देरहानो हायो। बे बेखेवनाय मेचनि समाव गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', MLA जयन्त बसुमतारी, आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो जिल्ला गेलेमु बिफाननि माखासे बिबानगिरिफ्राबो बाहागो लादों। गिबियावनो आङो चिरां जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि जानानै मोनफ्रोमबो क्लाबनि गेलेगिरि, दैदेनगिरि, सामलायगिरि आरो लोगोसेयैनो चिरां जिल्लानि जोंनि स्पर्ट्सजों सोमोन्दो थानाय आंनि फारिया बिथांमोनखौ आङो साबायखर जासिग्रोगोन जे देग्लाय G20 इंटर क्लाब सुपार डिविजन मोनसे लीग जोङो नैबे थाइखाजरानि राइन' क्लाब एन्ड लाइब्रेरिनि फोथाराव बेखौ फाथिनाय जादों। दा बेयाव 9 क्लाबा बाहागो लागोन। दिनैहाय इउनाइटेड चिरां दुवार FC भार्सास खोरोमदाव क्लाब धारिगाव बिनि गेजेराव खेलाया जागायदों। आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे देग्लाय थामहिनबा थांनाय बोसोरनिफ्राय जेला जोंनि बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारिया फैबाय, स्पर्ट्सआव जिबायदि मोनसे रायजो राजाफोरनि बा जोंनि इयुन जोलैफोरनि मोनसे आंग्रिखांनाय, जि मोनसे बाहागो लानाय पार्टिसिपेशन बियो जोबोद बारायदों सान्थिया फैनाय लोगो लोगोनो। आरो जों बयबो मिथिगौ जे मोजां खामानि जानांगौ जायोब्ला सान्थिनि जोबोद गोनां जायो आरो बे सान्थियानो जोंनि जौगानाय निसय लाबोगोन। दा सान्थि फैनाय लोगो लोगो क्लाबफ्रा जोङो थांनाय बोसोर आरो देग्लायबो जोङो फुटबलखौ जों आरोबाव क्लाबनि माबाखौ फाथिदों लिगखौ। बेजों लोगोसे गुबुन गुबुन इभेन्ट्सनि जोङो मोनसे सेलेक्शन प्रसेस खालामदोंमोन। दा बेयाव नुदों जे फरायसाफ्रा जोबोद माने गोसो गुदुङै जोबोद बुरजा बिबांनि बाहागो लादों आरो जों नुबाय जे देग्लाय बिटिआर सोरखारनिफ्रायबो माखासे हाबाफारि लादों। जेरैहाय बे सुपार डिविजन लिगआव जुदि देरहासार जायो बिथांमोननो 5 लाख खरि होनाय जागोन आरो बियो जोंनि गेलेगिरिफोरनि गोसो गोरबोआव लोगोसेयैनो क्लाबखौ दैदेनगिरिफोरनि गोसो गोरबोआव मोनसे बिसास लाबोदों, गावखौनो फोथायनो हानाय आत्मबिसास लाबोदों आरो बे आत्मबिसासा जोंनि गोजामसिन गेलेनाय मोनसे बाहागो बे फुटबल, जोंनि गामियारिफोरनि मोनसे आंगोनि गेलेनाय, बे आंगोनि गेलेनाय फुटबलाव मोनसे निस्सय जावरिखांनाय लाबोगोन आंहा मोनसे फोथायनाय दं। चिरां जिल्ला हिसाबै स्पर्ट्सनि पजिशना माबायदि दासिम? चिरां जिल्ला हिसाबै जोंहा जागायजेननायनिफ्राय जिल्ला हिसाबै जोंनि जि मोनसे ग्राफ, बे ग्राफआ मालाबाबो गाहायाव नङा। जोङो नट अनलि फुटबल, गुबुन गुबुन इभेन्ट्सफोर बक्सिङाव होन, बे जोङो मा होनो बोरला गावनायाव होन, आर्सारियाव होन, काबादियाव होन बा बिदिनो भलियाव होन, जेरावबो जोंनि जिल्ला चिरां जिल्ला हिसाबै खुनु खम नङा। मानोना बक्सिङाव नेसनेल लेभेलसिम गेलेनाय मानसि दङ, आर्सारियाव नेसनेल लेभेलाव गेलेनाय मानसि दङ, फुटबलावबो जोंनि नैबे ओनसोलनिफ्राय स्टेट लेभेलनि गेलेनाय, नेसनेल लेभेलनि गेलेनाय गेलेहैबाय आरो आंहा फोथायनाय दङ देग्लाय बिटिआर सोरखारनिफ्राय जिबायदि हाबाफारिफोर लादों, जेरैहाय दुरान्ड कापखौ जोंहा बड'लेण्ड FC हिसाबै बाहागो लानो मोनगोन। दा नैबे क्लाबनिफ्रायनो सायख'जानाय जोंनि गेलेगिरिफ्रानो इयुनावबो बैनि बाहागोदार जागोन, गेलेगिरि जागोन। बेखायनो बेफोरो जोंनि मोनसे एनकारेजिं मोनसे थासारि लाबोदों आरो बे थासारिया फैबाय थानाय समाव जोंनि फुटबलजों लोगोसे गुबुन गुबुन इभेन्ट्सआव जोंनि पार्टिसिपेन्ट्सफोरखौ मोनसे गोसो दुंगा होनानै आरोबाव जे मोनसे जौथायसिम, मोनसे हाइटसिम जे मोनहैगोन, आंहा जोबोद मोनसे पजिटिभलि मोनसे फोथायनाय दं। आङो चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन बिथांमोननि आफादगिरि, गाहाय नेहाथारि आरो गासैबो मावथिखौ आङो साबायखर जासिगोन। बिथांमोना नैबे सुपार डिभिजन लिगखौ 9 क्लाबखौ लानानै बे सुपार डिभिजन लिगखौ दिनैनिफ्राय नैबे थाइखाजरानि गेलेग्रा फोथाराव जागायबाय। जोङो जेसेबांखिनि गेलेगिरि जोङो मोनो एबा गेलेगिरि गेलेनो थाखाय फैयो,
बांसिनानो गामि ओनसोलनिफ्राय फैयो नालाय दा बेखायनो जोंनि गामि ओनसोलाव थानाय बा गामियारि क्लाबखौ लानानै जोङो बि डिभिजन सुपार डिभिजन लिग जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनफ्रा फाथियो आरो बिनि गेजेरजोंनो गोबां गेलेगिरिफ्रा मोजां मोजां क्लाब स्टेटआव जायफोरा सालायबाय थादों बे क्लाबफोरावबो गेलेनो थाखाय खाबु मोनो आरोबाव माब्लाबा नेशनेल टीमावबो मोननायनि खाबुखौ लानो हायो दा बेखायनो जोङो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन बिथांमोननि जि गामि लेभेलखौ लानानै जि गेलेनाय बादायलायनायखौ खुंनाय बेखौ जोङो जोंनि सरकार बिथिंनिफ्राय जोङो साबायखर जासियो आरो बेखायनो जोङो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन बिथांमोना आरोबाव गेलेनाय आयदाखौ आरोबाव मोजाङै जाहाथे सामलायबावनो हाबावो बेनि थाखाय जोङो देग्लायनिफ्राय जोंनि बिटिआरनि स्पर्ट्स आरो लाइमोन जौगाखां एबा लाइमोन अनसाय बिफाननिफ्राय 10 लाखै जोङो होनायनि खोथा खिन्थु स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो 5 लाखै जोङो बाजेटखौ दोननाय जादों आरो बेखौ खम समनि गेजेरावनो आङो जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि दैदेनगिरि बिथांमोननो दिहुननानै हरनाय जाहैगोन आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राबाव नैबे सुपार डिभिजन लिगआव जायफ्रानो चेम्पियन जायो बे चेम्पियन जानाय क्लाबफोरखौ आरो बिथांमोना जाहाथे मोजां गेलेनायखौ लांबाय थानो हायो आरो मोजां गेलेनाय गेलेगिरि बिथांमोनखौ जाहाथे लानानै आरो क्लाबखौ मोजाङै जौगाबावनो हायो बेनि थाखाय जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा 5 लाखै होनायनि खोथाखौ फोसावदों बेबो जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव बाथ्रा आरो आं सानो बेनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जिहेतु बयनिख्रुइबो बांसिन गेलेजानाय आरो अनसायजानाय खेलायानो जाबाय फुटबल बे फुटबलाव एसेब्लाबो आवगायनिख्रुइ जौगागोन जों बेखौ बुंनो हायो सार काउन्सिल गभर्नमेन्टनिफ्राय स्पर्ट्सनि खेथ्रआव गामियारि ओनसोल लाइमोनफोर स्पर्ट्सखौ गोबां गोसो गुदुं दङ माबायदि सुबिदा दं दा प्रेजेन्ट काउन्सिल हिसाबै जोङो थोंजोंहै जोंनि स्पर्ट्स एसोसिएशन जिफोर दङ जिल्लानि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन साब डिभिजन लेभेलाव बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो काउन्सिलाव थानाय बा जोंनि ओनसोलाव थानाय गेलेगिरिफोरखौ बोखांनो थाखाय जोङो थुलुंगा होनो नागिरदों आरो बेखायनो जोङो जि रांखान्थि अनसुंथाइ बे रांखान्थि अनसुंथाइखौबो जोङो आवगायनिख्रुइ एसे बारायनानै होनाय जादों आरो जोङो सानबाय थानाय जादों जोंनि जि गेलेगिरिफोर मालाबा आन्डार 13 जायो आन्डार 14 आन्डार 17 जायो दा बा आन्डार 19 जायो दा बेफोर गेलेनायाव बा बेफोर लिगाव जायफोर आन्डार 13आव गेलेनानै चेम्पियन जाबाय बा आन्डार 14आव गेलेनानै चेम्पियन जाबाय दा बेखौ फल' आप खालामनो थाखाय जोंनो एकाडेमिनि खोब गोनांथार दा बे एकाडेमिनि खोथाखौ जोङो सानबाय थानाय जादों आरो बेनि थाखायनो जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जि स्पर्ट्स फुटबलल' नङा गुबुन इभेन्टफोरखौबो जोङो जाहाथे मोजाङै दैदेननो हायो बेनि थाखाय जोङो बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड बेखौ जोङो अलरेडि जोङो ड्राफ्टिं कमिटि मोनसे जोङो दाबाय आरो बिथांमोना बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो इभेन्टनि जि स्पर्ट्स बेखौ बोरै डेभेलप खालामनो हायो बिनि थाखाय बिथांमोना पलिसि एबा माखासे सोलो रनसायगोन आरो बे सोलोनि गेजेरजोंनो जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो गेलेनायखौ जौगाखांहोनो हागोन होननानै आं बड'लेण्ड एफसि हिसाबै लुनार कापआव गिबि खेब बाहागो लागोन माबायदि लुनार कापआव बाहागो लागोन माबायदि प्रिपारेसन डुरान्ड कापआ जोंनि एसिया हादोरमानि बयनिख्रुइबो गोजामसिन काप देग्लाय 132 बोसोर आरो बेखौ जोङो मोनसे काउन्सिला खुंनायनि खाबुखौ मोननाया जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बेनि थाखाय जोङो भारतनि माहारिनां फुटबल गेलेग्रा एबा इन्डियान फुटबल फेडारेशननि आफादगिरि कल्याण सुब्बे जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांमोनखौ जोङो बिटिआरबासि एबा बड'लेण्डबासि जानानै रोजा रोजा साबायखर जासिगोन बिथांमोननि दैदेननायनि थाखायनो आरो आर्मिखौबो आङो बा डिफेन्सखौबो मिलिटारि फर्स बिथांमोनखौबो आङो साबायखर जासिगोन मानो होनना बुङोब्ला डुरान्ड कापखौ मिलिटारि एबा डिफेन्सआ सालायो दा बेयावहाय जोंनि बड'लेण्डनिफ्राय गिबि खेब टिम थानो मोननाया जोबोद गोजोनथाव बाथ्रा बड'लेण्डल' नङा आसामनिफ्रायनो गिबि खेब होननानै जों मोनथिदों टिम हिसाबै दा बेखायनो बे डुरान्ड कापआव मोनसे टिम गेलेनो मोननाया जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जेसेबांखिनि गेलेगिरि फुटबल गेलेगिरि बे फुटबल गेलेगिरिनि गोसोआव रोजा रोजा थुलुंगानाय मोनसे थासारि सोमजिदों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो बुंनो हायो जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि जोलुरा जथेस्थ'खिनि जौगाबाय आरो जौगानायनि लामायाव थांगासिनो दङ 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया
देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।